हिनजाव गोदान गोजाननिफ्राय आङो नायहरखो मागोनल' सना नों हाबा जानो फैदों नै खदायसै आमी बियाखाबा पानबारि गौरब आसाम गौरब सर्वेश्वर बसुमतारी माने माने जाय माने जोङो दायो फैदों माने फग्रेसि फार्मानि न'खराव माने बिथांनि फिसाजोनि माने हाबा दं आरो माने गामिया जाहैबाय पानबारि 1 नम्बर गौरबदरा नम्बर बिथांनि नामा जाहैबाय सर्वेश्वर बसुमतारी ओमफ्राय जोङो दा सर्वेश्वर बसुमतारीनि न'खराव हाबा जानो फैदों आरो ना फिसाजोनि ओमफ्राय जाखांबाय जाखांबाय हा जाखांबाय आच्छा थ' गाइस दानिया जोङो सिङाव थांगासिनो दङ नोंथांमोना नायबाय थादो नैबे गेटजों जों हाबलांगासिनो दं आरो दायो डेक'रेसनखौ एसे नायनानै लादो गाइसफोर नोंथांमोना मा मा मोनजाखो जा गोथाव मोनजाबाय नंगौ आच्छा ओमफ्राय जाखांबाय माने गाखोनानै जागासिनो आच्छा एबार जों जानोसै जों दासो मोनफैदों नालाय मा मा मोनजाखो अमा ना बोरमा जानांगौ गासिबो जाजोब्बाय आरो ना आच्छा बरिया ओरै नायदोब्रा बे गासिबो जोंनि अफिस स्टाफ गोजा ओमफ्राय फैनाया आगा फासा जाबाय आरो ओमफ्राय जों दासो मोनफैदों एबार जों जानोसैलायो दा बिथांमोना जाखांबाय नै गासिबो आखायाव आसान सानखा खोमायाव गन्थङाव फुलखुरि सना गानना नों जेबोला जागोन हिनजाव गोदान गोजाननिफ्राय आङो नायहरखो मागोनल' सना नोंखौ हांमा सुरहाब दिखार नांहाब हांमा सुरहाब दिखार नांहाब गोथार जुलिनि अर सेराव सना सोरबा जोहोलावजों सिन्दुर फुनजाबोला रंजा खुसियै गामिनि रायजोफोरा सना गोथार जुलिनि जै होयोबोला जिलिद हाबगोन सना बिखायाव सोरखिलांगोन दुखु मोनगोन आङो गोरबोआ गावस्रालांगोन जों दायो नै ओंखाम जानायनि लाहार फाहार रेडि बेदर जागोन ना जाया दिनै जाथ'ला मिरामिस जानोसै जोंना दिनै माने समबारखाय गासिबो मिरामिस गोजा नै गासिबो मिरामिस पार्टि जोंनिया मोजां मोनबाय फैनानै बिराद मोजां मोनदों आरो जायनि माने हाबा जादों नङा होमबा जायनि हाबा जादों बिनि बिफायानो एग्रिकालसारजों फुरा जरित आरो बिथाङा प्रग्रेसिभ फार्मार माने आसाम गौरब बान्था मोनगिरि सासे प्रग्रेसिभ फार्मार बिथाङा A few moments later. दा नोंथांमोना बे समाव नुगासिनो नैबे फख्रि बेबो बे आदा सर्वेश्वरनिनो फख्रि माने
प्रग्रेसिभ फार्मार बिथाङा जोबोद माने पपुलार सासे आबादारि मुंदांखा जोंनि चिरां जिल्लानि बिजनि फानबारि ओमफ्राय गामिया जाहैबाय नाम्बार 1 गौरबदरा दा बिथांनि फिसाजोनि जों हाबा जाफैदों दा बेवहाय जोङो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै बिथांनि माबाखौ आरो बागानफोरखौ एसे देखायनोसै जिखिनि खोन्थाहरनो हायो ओरै नायदो नै गय बागान दङ बेहाय ओमफ्राय ओरै गयनि माने सिडलिंबो दङ आरो फुलिबो दङ बेहाय नायदो नोंथांमोन माने एकदम माने ग्राउन्ड माने कम्पाउन्डआ बिराद मोजां आरो बिथांनिया आरो बिथांनाव सलार गासिबो दंजोबो आरो कमप्लिटलि बेफोर जाहैबाय गासिबो बिथांनि फुलि आरो बियो नै नायदो बिफां फुलि नै नायदो गासिबो माने बुस्थुआनो दंजोबो बिथांनियाव ओमफ्राय नैबे जाहैबाय थालिर नै बियो हयथ' G9 जागोन खोमा बियो भेराइटिया जोबोद मोजां ओमफ्राय नैबेबो नै हयथ' खमला जानो हागौ बियो सिडलिंआ बेफोर गासिबो बिथांनि आरोना बिथाङा जिहेतु सासे प्रग्रेसिभ फार्मार बिथांनाव गोबां रोखोमनि बुस्थु दङ आरो बिथांनाव नै ओमफ्राय ओरैहाय नायदो नोंथांमोना नै गासिबो नै ओरै साजायजोबनानै दोनदों नैबेथ' सलार जाहैबाय नङा होमबा सलार बेबो सलारजों माबा मोनसे कानेक्सन खालामग्रा ना मा नाम बेलाय निउक्लरास ना फाइनालि गाइस जों दायो बे समाव न'आव थांनो ओंखारफिनबाय माने जों हाबा जाखांबाय दायो गोबां मानसिफ्रानो जानानै थांबाय आरो गोबां मानसिफ्रानो फैगासिनो दङ थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गाइसफोर थ' बाय बाय सी यू अगेन नेक्स्ट भिडिअ